Simon, hello, good morning. Good morning, Simon. कैसे हो आप? बोला मैं अच्छी हूँ, आप बताओ आप कैसे हो? Bây giờ Vikas Agay Nuzabi Nadana. Hello, good morning. Good morning, Vikas Agay. Mabuhay khabar. Simon Iman Dunia lagi save. Okay, thank you. Want to. Bây giờ Simon Aman ke ekdom asa ke by Vikas Agay like by Bazin Berna. Thank you Vikas Agay. Sri, na hi Sri, hi Z, hi. Sir like का कोई like दे दे guys, कौन like नहीं दिया like करो guys, कौन है? क्या कर रहे हो? बोला कुछ नहीं कर रही हो. Hello guys, कौन है? हाँ? Osok, oke video upload. Karena aku video kirimnya karena hai back bola. Osok ज़्यादा समझ में नहीं आ रहा. But only aman ke like होबाय दे होनना जा. खोनानानै आरो खोनानानै okay, thank you. Sriya जा cute हो तुम बोला thank you. MB जा hello guys बोला है MB ने. कौन है guys please like करो, चैनल में कोई नया आया है तो join हो जाओ. रामजी हाय बोला हाय. Please like करो guys, कौन है सर दं like होदो दे सनाफोर. ओमफ्राय चैनेलाव गोदानबा join जादो. रामजी I am from Nepal बोला. आप नेपाल से हो? Thank you so much. मेरी ये मतलब LV में आने के लिए. Like करो guys, कौन like नहीं दिया? कोई चैनल में नया आया है तो ज्वाइन करो. रामजी ब्यूटीफुल सिस्टर बोला थैंक यू. हाउ आर यू? मैं ठीक हूँ, मतलब आई एम फाइन. आप बताओ आप कैसे हो?
Karena mini bear aja. Mana मा खबर खोरान मिनिनो ओंखारबाय आरो बिकासआ बाजै मा ओंख्रि संगोन दाना बिकासआ गैया ओंख्रिया जोंनिया माबासो दालि ओंख्रि ओमफ्राय थास' बिथ'रि मा होनो लाब्रा संदों फाजा संजानोसै आरोना फाजा माने लाब्रा होनसै नामा ओमफ्राय जोंहा रामजिया I am good बोला ओके अभी ठीक है ओमफ्राय खोरोना मा ओंख्रि जाखो होनदों ओंख्रिखौ सङाखैनो आरोना संगोनसो दालि ओंख्रि संनो नागिरदों ओमफ्राय ब्रकेन हियारा हेलौ बिमा होनदाना हेलौ आंनिया मा होनो बैदियाव ब्लुआ लाजाला दे बेयावनो लाना ब्रकेन हियार नाङाबा लानोसै नामा ए ललिता हाय होनदाना हाय मोजां दानदों David hi मैम बोला हाय कैसे हो ओमफ्राय सुजित ए नेपाली ओमेन बोला ओके मा होनो ब्रकेन हियार ब्लुखौ नांगौना नाङाबा आङो बेयाव एलबि होनायावनो लानांसिगोन आङो ने बैदियाव लाजाला शुभम हैप्पी मॉर्निंग दीदी बहुत दिनों बाद बोला ओके हैप्पी मॉर्निंग शुभम जी ओके बहुत दिन बिकासआ जा गोथावथ' बाजै होनदों आरोना एसे गोथाव बिकासआ गै दिबिद एडिया जामांखो आर इउ फ्रम बोला I am from Assam India Assam से हूँ मैं ब्रकेन हियारा लादो बाजै आंनोलाय मानो रा होनदों नाङा आरोना बैदियाव लाजाला दे मानोथाय मानो लाजालाथाय ब्रकेन हियार एप राहुल हाय बोला हाय राहुल हिंदी मैम ओके हिंदी बोलना है ओके मा खालामदों फ्रेन्ड होनदों आरोना एसे रायलायदों आरोना फ्रेन्ड लाइक होदो दे सोर लाइक होआखै ब्रकेन हियार आगै थांखो ना माखो मा खालामदों सनी हाय डियार बोला हाय थोड़ी हिंदी भी बोलो जी बोला ओके थोड़ा मतलब थोड़ी हिंदी बोलना है ओके लाइक करो गाइस कौन लाइक नहीं दिया अगर कोई चैनल में नया है तो ज्वाइन हो जाओ ब्रोकन हियर सुनील हाय बोला ओके हाय ब्रोकन हियर नाङालै बाजै मा खालामनो रा आच्छा ब्लुखौलाय होनदों आरोना नोङा मा होनो ब्रकेन हियार आरो गाज्रिसो मोनखो ना माखोब्रा खौलाय नांगौबा बिना लागोन आं होनदों आरोना नांगौबा बैदियाव लाफिनजाला नालाय ओंखायनो आं माबाबाय आरो दे ब्रकेन हियार आगै गाज्रि मोननाङा ओमफ्राय दिबिदमा एसामिस बोला मतलब एसामिस एदि ब्रकेन हियारा सोरखौ सोंखोरा बाजै होनदों नोंखौनो सोंदोंमोनलां मा खालामदों होननानै ब्रकेन हियार ओमफ्राय जुदियाया दे दे दिनहै खोन्थादो फ्रेन्ड होनना बुंबाय आरोना ओमफ्राय BNC आ जा हाय होनबाय हाय
वैसे ऐसा हाय सिस्टर आप कहाँ से बोला हाय ब्रदर मैं असम से हूँ वैसे तू I love बोला ओके सेम टू यू I love you बोला है हेलो हेलो गाइस कौन है सुबह मजा दीदी बाय बाय मैं आपकी क्लास में हूँ गुड मॉर्निंग कहना आया था बोला ओके सुबह क्लास में है तो कोई बात नहीं है ओके थैंक यू गुड मॉर्निंग के लिए आया है सुबह भाई पैसी ऐसा लुक गुड बोला थैंक यू ब्रकेन हेयारा माखौ गाज्रि मोननो बाजै जेबो नङालै होनना बुंदों आरोना आङो ब्लु लानायखौ गाज्रि मोनबाय नामा सानदों आरोना डिफिट एडिया जामांगा आसाम खर हय आसाम बङाइगाव Sandamin ना हाय बोला हाय ब्रकेना आङो ओरैनो दङ बाजै डिउटिनिफ्राय फैना होनदों डिउटिनिफ्राय फैबाय आरोना एफा थाब ब्रकेना गई हाउ आर यू बोला मैं ठीक हूँ आप बताओ आप कैसे हो संदोमिनी ओके KTW शॉर्टा गुड मॉर्निंग बोला है गुड मॉर्निंग ब्रकेन लाइक दान दे बिमा होनना बुंबाय अके फिफा ब्रकेन हियार BNC you're looking so cute sister बोला thank you BNC आप टीचर और क्या सिस्टर टीचर मैं टीचर नहीं हूँ ओमफ्राय जोंहा BMW आ मा होनखो हाय बाजै सना खबर बुंलाय सना बाजै होनदों आरोना अके खबरा मोजाङै दंथ'यो आंनिया नोंनिया खिथादे माबोरै दं BMW आगै बावबाय नामा खिथानो होननाया फ्रेन्ड आं खिथानो होनाखै देनां लोगो मोनबासो खिथानो होनदोंमोन आङो ना नों माखौ सोंदोंमोनबा रतन आगै आङो नांथ'आबा मा होनो ब्लुखौ लाथ'नोसै दे लाथ'बाय दे सनाफोर ओमफ्राय जोंहा रतना हाय बाजै सना गुड मर्निं दाना गुड मर्निं रतन आगै सना आंनिया बैदियाव लाजायाखै दे ब्लुआ ओंखायनो लाफिनथ'नाय जाबाय आङो नांगौबा हरफिनगोन आङो ओमफ्राय सी इज लुक very nice I feel love sister बोला ओके सी इज लाइक दान बाजै सना होनबाय थेंक इउ रतन आगै गोजोननाय थाबाय ओमफ्राय दिपिदा कौन सी लैंग्वेज है आई एम नो आइडिया और ये बोरो लैंग्वेज है अभी मैं जो बात कर रही हूँ बोरो में बात कर रही हूँ बोरो लैंग्वेज है ओमफ्राय BMW आ मा होनखो आंनिया मोजां बाजै होनदों आरोना अके मोजां आरोना ओमफ्राय BNC आ मा होनखो सिस्टर आपका यूट्यूब चैनल है क्या बोला सिस्टर आपका हाँ जी ये मेरा यूट्यूब चैनल है BNC भाई ओमफ्राय ब्रकेना मा होनदों औ दिनै 1 आवार्सल' लादों कमप्लिटेड खालामनो अर्डार खम फुजा आच्छा अर्डार खम फुजा जोब्बायना बिनिखायनो होनना बुंदों आरोना अके 1 आवार्सल' आरोना अके ओमफ्राय जोंहा जोगियाया मा होनखो मा गोसोआव गैला नामा फ्रेन्ड होनदों आरोना गोसोआव गैला नामा फ्रेन्ड गोसोआव दङ एसे एसे जगिया फ्रेन्ड मालाबा खिथानोसै दे होनो ब्रकेना अन आरोना जोंहा ब्रकेना गैया थेंक इउ
But David Eji aja o bola missing hello ba sender na hello missing agai like the like karo guys like kon he channel में नया ही तो join हो जाओ channel आव गोदान बा join जादे सनाफोर ओमफ्राय like होआखैबा like होदो दे BNC अमन के मेरा भी है YouTube चैनल बोला और तुम्हारा भी है यही है क्या जो अभी मैसेज कर रहा है चैनल यही है या फिर मतलब दूसरा है BNC ओमफ्राय जोंहा एमार राभाया होनखो नों दा फैदों हाजोआव होनदों आरोना थेंक इउ ब्रादार गोजोननाय थाबाय आदा राभा आदा आंथ' रागा जोंबाय खोमासो सानबायमोन आङो दे नोंखौ सुबै बहन जी बोला क्या ओके BNC जी बोला है रोटन एमआर माइसुम मोलसुम हार दिया है BNC ने क्या बोला नया है मेरा तो तुम्हारा नया है चैनल नया है ओके ओमफ्राय एमार राबाया लाइक दान सना होनदों थेंक इउ लाइक होनायनि थाखाय राबा दा ब्रकेना आदसा बाजै आंनाथ' माला ना गोराना बिदै दैबावगोन रा गरला मांखो गरला जानो अके ओइ दैमारबा नोंनो हरमारगोन दे आङो गरला जानो ब्रकेन हियार हरमारगोन आङो बावाखैथ' गोसोआव दङ गरला जानो हरमारगोन आङो नोंनो दे बावाखैथ' आं गोसोआव दं माथो दैनोनो रोङा दैहांसो दैथारबा हरगोन दे गथाखाबा ब्रकेन हियार आगै रतना जामांखो आई लाभ यू होनदोंना के सेम रतना जना मानदोखो रतना इमार रतन एमार मलसम आई लाभ यू होनना बुंबाय नामा रतन ओके हाय होनबायना हाय BNC जा दान आरोना ओके एमार राबाया मानखो अन्थाव बाथाव बिनानाव नायनो मोजांखौलाय बहा गाज्रि मोननो होनना बुंदों आरोना आं गाज्रिसो मोनबाय सानदोंमोन दे राबा दा खिन्थु आङो हरगोन दे र' हरगोन आङो मैया हरनो नागिरदोंमोन आङो ओमफ्रायो फिसालाफोरखौ ओइ मायावबा क्लासाव लांलाबायनानै गैया सोलाबासै फिउस मांखो जा ओइ ना मांखो रतना जा हु मिजिङा मानखो जा बाजैखौ जा किउट नुदों बाजै दोनहै होनदों आरोना अके मिजिं आगै थेंक इउ होनदो ब्रकेन हियारा जामांखो बाजै नङा खानाया दानो मोनबाय नामालै हाहा बाजै नोंना खानाया औहाय ओइ गोदो सिख्लानिफ्रायनो एसे दोंसे दोंनै दंखायोमोनलै ब्रकेन आगै मा होनो 5 फरायनायफ्रावनो दोंसे दोंनै दंखायोमोन मोनाखै मोननाया दोंसे दोंनै दं आरोना इदिनो दं दाबो ब्रकेन हियार आगै ओमफ्रायो जा देरहासार आगैया हेलौ बाजै होनदों आरोना हेलौ आगै देरहासार ओमफ्राय रतना एमार राबाया नों गारना गस्ला
ना गोराना गलासो फैसिगोनदां होनना मिनदों मा गोराना ना गोराना गलासो फैसिगोन दां होनना मिनदों ना गोराना फैसिगोन आरोना अके राबा ओमफ्राय जाय यारो टू देखाय ओके यार'नि टू दिखाया के 1 2 ब्रकेना ओके बाजै जागोन दे नेना थाबाय खिन्थु होनदों आरोना ओके नेना थाबाय था दे हेलो गाइस लाइक करो कौन कौन है चैनल में नया है तो ज्वाइन हो जाओ सनाफोर लाइक होदो दे होनदो ओमफ्राय एसबि आगै नुजाफैदों ना हाय आब' गुड मर्निं अनलि लाइकल' दे बाय बाय होनदों ना अके एसबि आगै गोजोननाय थाबाय दे थेंक इउ गुड मर्निं नोंनिसिमबो एसबि आगै ओमफ्राय दे जोंहा जगियाया दे होनबालाय नोंनि गोसोसै होनना बुंबाय आरोना अके बिकासआ कमेन्ट बुंबाय आरोना रतना जोंहा के आयु मावजि मा हरलाबायखो ओमफ्राय जोंहा एमराबाया मा होनखो हरालै नों थगायोसो होनदों थगायाब्रा हरथारगोन आङो नायबाय था नोङो राभा ब्रादार ओमफ्राय जोंहा एसपि बर'आ हाय आब' सना होनना बुंबाय आरोना हाय आगै सना एसपि बर' प्रफाइल सोलायबाय नामा अके ओमफ्राय जोंहा एमआर राभा मा होनखो बिदाखौ फाल्थुसो सानो खोमा फाल्थु सानाब्रा राभा दा फाल्थु साना ओमफ्राय रतना के मा हरखो रतनालाय जरा बिब' बिनानाव हरखो ना मासखोसै सिनायला दे आंहा होनदो ब्रकेना बा दाखालै आंजों मोजां रायलायलायाखै नामा नों सुनि होननानै गाबदो दाखालि आंजों मोजां रायलायलायाखै नामा नों सुनि होनना गाबबाय आइया मानाब्रा आंखौसो होनखो ना माखो ब्रकेनालाय ब्रकेना गै आंखौसो होनखो ना माखो होद माला रायलायाखैब्रा आंलाय रायलायदोंथ' आङो ब्रकेना गै अबेयावमोन आं निलबेयावमोन ना मा जाखो थैबाय ओमफ्राय जोंहा मिजिं आगैया मा होनखो बबावबा लाना खारनोसै गोसो जाबाय आं बाजैखौ होनदों आरोना नंगौ नामाब्रा मिजिं आगै ओमफ्राय जोंहा रतना मा होनखो कहाँ से हो ओके मैं आसाम से हूँ ओमफ्राय जोंहा एम ना हाय एंगल लाना ओके एसबि आ लाइक दानाबो होनबाय आरोना थेंक इउ आगै एसबि गोजोननाय थाबाय एसबि आगैया नामाब्रा बेलाय एसबि फंबाया दा ना नोङो मिलना हेल' बोला हेल' रतन एसबि अन आरोना थेंक इउ एसबि बड' आगै ओमफ्राय रतन अके दिपका जोंहा हाय दिके रानि जिउ होनना मिनिदों आरोना अके दिके रानि जिउ होनलायबाय आरोना ओमफ्राय जोंहा रतना अके होनबाय आरोना ओमफ्राय दि टुटु फुब्बु हाय बोला हाय ओमफ्राय एमार राबाया नोंदाया आरो नोंबाजै बादि बहा अननाय मोननो हो हाजो होनदों आरोना नोंदा आरो नोंबाजै आङो हरथारगोन दे मा होनो ब्रादार सरि राभा ब्रादार ओमफ्राय जोंहा दिपकआ मा खबर बाजै होनदों खबरा दंथ'योलै गेजेरावनो दिपक लाइक होलाबायना हरदो दे दिपक मोनबैसे मा दंलाबायोमोन आइडियाव बुरजा जाथोंसै लाइकआनो गैथारा हेलो गाइसमोन लाइक होदो दे हेलो फ्रेंड्स कौन है लाइक करो ओमफ्राय जोंहा एमार राबाया नों फरायबायना दिपक रतन अके ब्रकेना गैया जोंहा मा होनगोन गावहा दाना सामफ्रामबो एलबिखौनो फैला माथोलै बाजै आंलाय सिरि थानायखाय नोङो गोराननि बिदैखौ दांसो सानदोंमोनलै नोंखौ बाजै
ना गोराननि बिदैखौ मोनजाबाय सानदोंमोन नामा सिरि थानायखा फैबाय ब्रकेन आगै थैखागोनसो मोनजायाखैब्रा जाल्लालै नोंजोंबो ओमफ्राय दिपकआ जा लाइक दान बाजै सना होनबाय आंना थेंक इउ दिपक गोजोननाय थाबाय बिबोनां सना ओमफ्राय रतना हाय होनबाय जा हाय रतन ब्रकेना आङो गोदान आइडिजों फैदोंमोन रा बाजै आच्छा ओंखायनो सिनायाखै माबाया आइदि मोनब्रा बेलाय सिनायासै नालाय ओंखायनो रायलायासै खोमा आङो अके मा आइदिमोन बेलाय सिनायासै आं फैखाबाय ओमफ्राय जा डीजे टुटुआ जा where are you from बोला I am from Assam India आसाम से हूँ मैं ओमफ्राय रतना कक्क बरक मा न' दे होनदों मान न' दे अके कक्क बरक अके दिपकआ जा आं आइडिजों नुजाया लाइक हरनि र' होनदों आइडिजों फैया अके ओमफ्राय लाइक हरनोसै आरोना अके लाइक हरना होदो दे ओमफ्राय जा एमार राबाया एमजे बिनानाव मोनहानोबा लाइक रायलायहरबाय थायो मालाय होनदों रायलायहरबाय थायो आरोना ओमफ्राय आंना मा होनो बारा फन बुनाय नोंनाव बुगोन आं ओमफ्राय बारा फन बुनाय अयभास गैया दे आंना माबाया बेलेगसो मानसिफोरनाव बारा फन बुलाबायनाय अयभास खम आंना अयभासाव खम दे राभा ब्रादार गाज्रि मोननो नाङा खिन्थु आं नोंनाव खनसेबाबो फनखौ हरगोन आङो राभा ब्रादार ओमफ्राय जोंहा रतना अके एम राभाया मा होनदों थादो दे बिनानाव बायदों अके ब्रादार जागोन दे रकेना खम जारला ना बाजैनो खम जारला जारलायानोथ' जाबाय रकेन हियारागै इदितायाहाय होनदों आइदिता अके हाय ब्रकेना जा आङो खिन्थाथ'लालै बाजै होनना गाबदों आरोना मालाबा फैनोसै आरोना खिन्थाथ'लाबा बेजों दे ओमफ्राय जा सना लाइक दान आब' गावदां सना होनदों अके आब' गावदां सना होनबाय सना सोर जाखो आच्छा दिपकआ खोमा आरो ने आब' होनलायबाय होमबा हारसन नों हेलौ रतना जा अके ओमफ्राय एम राभाया जा मिनिबाय आरोना मिनिबावबायसो अके रतना आई लाभ इउ बोला है अके ओमफ्राय जा डेपि टिचार हाय बोला लाइक दान बोला थेंक इउ टिचार ओमफ्राय जा सनाया गिख गुमै हा हा होनना मिनिदों सनाया गिख गुमै होनदों जा सनाया सोर जाखो सना लोक्षि ओमफ्राय दे टिचारा स्वीटी गुड मर्निं बोला हार्दिया है ओके गुड मर्निं टिचार हार्दिया थेंक इउ ले लिया मैंने ब्यूटीफुल ओमफ्राय एम राभाया जा सोर सना होनना मिनिदों आरोना मिनिनानै सोर सना होनबाय आरोना ओमफ्राय ब्रकेना ओमफ्राय बाजै बे सनाया सोर दे बुंलाय हा सनायासो आं सिनायासो दे सनाया सोर जाखो ना नोंसो नामा ब्रकेन आगै सनाया आब' सना होनदों नालाय सोर जाखो बेलाय आं सिनाया दे ब्रकेन हियार आगै ना नोंसो नामाब्रा सोर जाखोब्रा सिनायासैलां ओमफ्राय हारसन आप कौन सा भाषा बोल रहा है बोला अच्छा मैं बोरो लैंग्वेज में बोल रही हूँ अभी बोरो लैंग्वेज है ओमफ्राय सनाया आगै सिंगेल होननानै हारहरबाय नै सोर जाखो नै आगै सिंगेल होननानैबो हारहरबाय ओमफ्राय मिनिहरबाय दिपकआनो दा ओमफ्राय जा मिस्टार राभाया आङो सिनायासै होनदों जा सिनायासैनो माबायाबो ओमफ्राय जा एम राभाया आं सिनायासै होनबाय रतना अके ओमफ्राय जा सनाया आब' सना आङो मैसो माइसो हादों होनदों ए रजि सनासो अके
माइ हादों आरो ना अके अके रजे सनागै अनसुमै बिमाया हाय बिमा सना लाइक ल'सो दे होनदों दे बिमा जायो दे लाइक ल'बाबो ओमफ्राय ब्रकेना आब' सना होनना मिनिहरबाय नै अ नों सिनायदों आरो ना होमबा ब्रकेननि रागाया अके सिनायदों आरो ओमफ्राय सनाया गिख' गुमै होनदों नै अ सनाया रजेसोनो रजे सनासो ओमफ्राय हारसना मन के मैं भी आसाम से हूँ बोला ओ आप भी आसाम से है आसाम कहाँ से हो ओमफ्राय जाय राभा दे हा रजे रजे होनना मिनिदो आरो ना सनाया आब' सना होनबाय जोंहा ओमफ्राय जोंहा रतना अके अनसुमाया जोंहा मा होनखो माइ हादोंलै बिमा सना होनदो बोथोरानो बिदि नालाय दे हाबाय था दे सनाफोर ओमफ्राय राबाया नोङो बिदिसो रजे होनदों नों बिदिसो रजे होनबाय नै राभा ब्रादारा हिरेन देब बर्मा गुड मर्निं सिस्टार बोला है गुड मर्निं ब्रादार ब्रकेना जा बाजै बिके होनना मिनिदो आरो ना नों सिनायखादो आरो ना ओंखायनो मिनिदो ओमफ्राय जा एम राभा अनसुमै होनदो नै राभाया अनसुमै होनबाय जा राभा ब्रादारा ब्रकेना मैयासो सिनायदोंलै बाजै होनदों आदसा मैयासो सिनायदों आरो ना नोंलाय मा आइदिजों फैनायमोनब्रा खनसे फैनो हाया नामा ब्रकेनाखै खनसे फै होनदो अनसुमै बिमाया बिके बाजै लाइकआ जाबायना हा लाइकआ जाबाय खोमाथ' आरो मा होनो दिपकाखै जाबाय ओमफ्राय जा मिस्टार राभाया माइ हानाया बिसोर होनदों हानाया बिसोर होनदों माइ हानाया बिसोर होनबाय जा राभा ब्रादारा सनाया गुमै गिख' गासि बावदों गिख' खासि आदसा खासि बौदोंलै गिख' गुमै होनना मिनिदों आरो ना खासि बौदोंनो सनानाव मा होनो गिख' होनहरदों ओमफ्राय जोंहा रतना गुड मर्निं दिदि बोला है गुड मर्निं हाय रतन ओमफ्राय जोंहा सनाया दीपक हाय हेल' बोला है सनाया जा हाय हेल' होनबाय आरो ना नै दीपक हाय हेल' होनदों नै सनाया अनसुमै बिमाया राभा साहा लोंदोंलै होनना मिनिदों सानैजों ज' हादों नामा सनाफोर अनसुमै बिमाजों रजे आगैजों ज' हादों आरो ना ओमफ्राय दीपकआ बिके सना होजोब्बाय आं होनदों आरो ना अके थेंक इउ दे दीपक ओमफ्राय जा एमार राभाया मा होनखो औ बुरजा नामा हो होनदों औ बुरजा नामा हो होनना सोंदों नै राभाया आदाया ओमफ्राय जोंहा दीपकआ सना हाय होनना बुंफिनबाय नै दीपकआ ओमफ्राय जोंहा सनाया औ गुमै गिख' होननानै गाबहरबायलै नै गिदिर बौथारदों नामाब्रा मा होनो रजे सना ओमफ्राय जोंहा दीपकआ बिके लाइक होजोब्बाय आं होनदों अके दीपक थेंक इउ दे दीपक ओमफ्राय जा एमार राभाया होनदो आरो ना सनाया औ आब' अनसुमै मोनाव हादों होनदो आब' माबा बिमा अनसुमैनाव ज' हादों आरो ना अके ओमफ्राय जोंहा अनसुमै बिमाया मा होनखो हाजानाय जाहांनायाव माइ हादों बिमा सना सरि जोहानाव माइ हादों बिमा सना होनदों नोंसिनाव आरो ना अके ओमफ्राय जोंहा लाक्सि लासि हाय गुड मर्निं मेदाम बोला अके गुड मर्निं ओमफ्राय जोंहा दीपकआ सना मा खबर होनहरदों नै मा खबरनो सना सोंबाय आरो ना दीपकआ ओमफ्राय जोंहा एमार राभाया अके रजे होनदों आरो ना लाक्किया जा हाउ आर इउ डुइं होनना बुंदों आरो ना ओमफ्राय जोंहा ब्रकेना आंनि निउ आइडि नुबा नोङो फिउस जागोनसो दां बाजैना मिनिदों आरो ना दे खिथाफैदो दे मा होनो ब्रकेन हेयार आगै ओमफ्राय जा सनाया दीपक खबरा गाज्रिसो होनना बुंदों खबरा गाज्रिसोनो फिउस जालायना माबायदि आइदिब्रा मा होनो ब्रकेन हेयार आगै खनसे फैलाय फैखागोनलै मा आइदिलै बेलाय ओमफ्राय जोंहा दीपक खबरा गाज्रिसो होनना बुंबाय नै सनाया थांखोलायोब्रा आंनियालाय
ओमफ्राय जा रथना अके जा रथना अके ओमफ्राय जा मिस्टार राबाया मा होनखो ओइ बिसोरो सानैबो हादोंथ' अनसुमै मोनाव गासै 7 बिसोरो होनदो 7 आरोना अके सनाया जा मिनिहरबाय ब्रकेना अन थेंक इउ ओमफ्राय जा सनाया नै माबा हरलालाबायबाय जोंना मिनिबायबो ओमफ्राय जा एमार राबाया मा होनखो आंनियाव सों बिसोरखौ बिखे होनदो नोंनावसो सोंनांगौ इसोरखौ खाथि खाथि खोमा होमबा ना राभा ब्रादार अके Lucky, I also like, subscribe, comment. Okay, मैडम बोला. Okay, thank you so much. Like, subscribe करने के लिए Lucky. Thank you so much. दीपका जामानखो सना नोङो आंजों फैयाना दासो माइ हानांदों ना माइ हानांदों आङो नोंखौ आगै आচ্ছা आगोलाव प्रप'ज खालामबा रागा जोङोमोन ना नों होनना बुंबाय आरोना नै सना नोंखि बुंहरलायबाय नै दीपका लाथारनोसैलाय नै दीपकनिया आखला ओमफ्राय जा एमार इण्डिया हेलौ होनदों ना हेलौ ओमफ्राय जा राभा आदाया मा होनखो आङो सानखाबाय थानायानो रजे नोंखौ बिदिनो जागोन नामा होनना होनदों सानखाबाय थादोंमोननो रजे नोंखौ राभा आदाया बिदिनो जागोन नामा होननानै सनाया जा थाथ'दो अल सनाफोर होननानै गाबबाय नै थाथ'दोनो गासिबो सनाफोर रजेया सनाया होनबाय आरोना ओमफ्राय गाबबाय ओमफ्राय जा एमारा राभाया मा होनखो रजे होनदों आरोना प्रिंस के प्रिंस आप नेपाली इनकी क्यूट कैसे होती हो कैसे होती हो लिरा हायबा ब्रकेना जामानखो खम जारला आङो गलासो नामा हा खम जारला आं गलासो नामा लाखायोलै बाजै हा गला नाम लाखायो ना मा होननाय जाखो माबायदि नामब्रा बेलाय ब्रकेनिया लागै खनसे फैना देखायथारदो नोङो माबायदि नाम बेलाय गलासो आरोना नामा एमार राभाया मा होनखो बाय अनसुमै आरो रजे होनदों नै राभा आदाया ओमफ्राय बाय बिमा होनबाय जा अनसुमै बिमायाबो बाय बिमा ओमफ्राय जा मावदो दे नोंस्रा आंबो दसे होनानै दसे होबावनोसै आं एसे दीपका जा अनसुमै मा खबर बाजै सना होनदों अनसुमै मा खबरनो दीपका सोंहरलायबाय नै ओमफ्राय रथना अके अनसुमै बिमाया बाय अल होननानै मिनिहरबाय नै जा अनसुमै बिमाया ओमफ्राय रतना हाय अनसुमै होनदों आरोना रतन मुसाहारिया ओमफ्राय जा प्रिन्सआ मेरे शादी करो आप नेपाल में नेपाल में आप मेरी शादी करो आप नेपाल में के एमार राभाया मा होनखो ओइ बिके र' मा होनखो थगायबावबाय दिनहैबो ओइ बिखे र' थगायबावबाय दिनहैबो होनदों थगायबावबाय दिनैबो आरोना ओमफ्राय बायबाय लाबाय आरोना अके दे राभा ब्रादार बायबाय लाबाय आरोना थगायनायखाय ओमफ्राय मनु बर' हाय होनदों आरोना हाय मनु बर' दीपका मा ओंख्रि संखो बाजै बिखे होनदों ओंख्रिया दालिसो ओमफ्राय थास' बिथ'रि लाब्रा होनना फाजा होनोब्रा बेखौलाय ब्रकेना जागाया मा होनखो र' बाजै आङो फैबाय दं दे होनदों दे फैनाय नायलाय नायनो आङो मा नाम बियो ओमफ्राय खै कोई दुनिया देखो मेरे लिए बोला है अच्छा कोई ढूंढ देखो मेरे लिए आपके लिए ढूंढना है लक्ष्य आप कैसी हो मैडम आप कैसी हो मैडम मैं अच्छी हूँ आप बताओ आप कैसे हो ओमफ्राय रतना
प्राइस फ्रेंड सपोर्ट मी बोला है रोटन ने रोटन अमन के बाय बाय ऑल लव यू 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 टू बोला है बाय बाय ऑल लव यू टू बोला ओके बाय बाय लिया है ओके बाजा रोटन अमन के एमआर राबा फ्रेंड सपोर्ट मी अंदर ना रोटना बाजा एमआर राबा अमन के ब्रदरा मोनो जाना खारखलाय लांसै बिबिके हाजेवा महाबा मोनबावगोन नोंखौ मन'जाना खारगलाय लांनोसै बिबिके हाजेवा होनदों अके बहाबा मोनबावगोन नोंखौ नों खारग'आब्रा खारलांनांगौ जाखोब्रा राबाब्रा दा मन' जाबा खारो नामा जारला दे मन' जाबा खारो नामाब्रा राबाब्रा दा खाराखैब्रा दङ बेयावनो होनदो ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनखो थाथ'दो बाजै फन फैदों र' आंना होनदों आरोना अ दे दिपक दे फनाथ' फैबाय थायोलै नोंना दामजासिगोनसोलै नोङो होमबालाय दे रायलायदो लबिता बर'आ मा खालामदों आब' अबेनि आब' अबेनि होनदों आरोना जेबो खालामाखै आगै आङो मा होनो आसाम आरोना बङाइगाव थायो लबिता बर' आगै रतना बाय बाय ऑल लव यू टू बोला है आई हेट लव ना आई हाय हेलो की खबर की खबर कलिजा for more कलिजा की खबर ओके खबर ভাল मोर हेलो बाजा विशाल आमांक हेलो बाजै गुड मॉर्निंग बोला है हेलो विशाल गुड मॉर्निंग लकिया where are you from मैडम बोला I am from India Assam से हूँ I am from Assam Mereka komola mangke hello ma'am how are you I am from Sikkim बोला okay hello कोमल मैं ठीक हूँ मतलब I am fine from Assam अच्छा आपका फ्रॉम सिक्किम है ओके मतलब आप सिक्किम से है ओके थैंक यू सो मच मेरे स्क्रीन में आने के लिए कोमल सिक्किम ओके मैं भी ठीक हूँ आप बताओ आप कैसे हो फैबाय नामा आइदिजोंलाय चुनी जाखाबायलाय सोनख्रुं हिंदी में बात करो बोला ओके हिंदी में बात करो बोला है आई हैड लव कोड फरा लाइव फरी आसा ओइ ओ पिए बङाइगाव फरा आसाम बङाइगाव आसामत फरा लाइभ फरि आसे इतिया आई हैड लाभ ओमफ्राय जा दिपकआ नोंथ' हरखाया दानिया होनना बुंदों आरोना नोंथ' हरखाया दाना होनो आंबो हरगोन र' देनां एसे उनाव हरगोन आङो दे टाइमानो जालायलाङालै माथो दिपक माबोरै जालाबायोथाय नै फिसालाया दिनैबो मा होनो मानसिफोरनि एलबाव बिदिनो थानो मोनलाय लांला माथो आं एलबि होनायावबो एकदम फिसालाया बारा नायफिनजाथाराखैमोन ना आंजों बेखायनो दायो एसे माबादों आरो आङो फरायनायाव एसे थाफादों हरगोन र' मालाबा खबर लागोन दे दिपक ओमफ्राय जा एमआर राबाया मा होनखो कमेन्ट भेजो हमको बोला कमेंट भेजो हमको और राभा ब्रदर ने एमआर राभा ने बोला कमेंट भेजो हमको बोला है आई एम फ्रॉम मेघालय बोला ओ लक्की आप मेघालय से है ओके थैंक यू सो मच मेरे लिस्ट में आने के लिए ओमफ्राय जा रतना मा होनखो कमल थामां आप कहाँ से हो बोला
Rotan Musahari Pusa hai Komal kaha se o Pusa oमफ्राय I had love manko मोर लोगोट बिया होबो ना होबो ने मैडम बोल के हंस रहा है और बिया होइसे मोर एक से ब्यूटीफुल सोरनि नाम जाखो बेलाय इसको तो बसुमतारी क्या नाम है रे जाखां ना जाकां बसुमतारी ना ब्यूटीफुल इतना छोटा छोटा लिखा है फैशनने में मतलब दिक्कत हो रहा है I had a like kori dilu day ponti moy bola okay like kori say thank you like kori dilu okay चलो हिंदी बोलो मैडम हम लोगों को हिंदी समझता है बोला और हिंदी बोलना है आप लोगों को हिंदी आता है ओके आई हेड ओ मोय गॉड वहीबा बेस्तो तुमी बोरो दुनिया लगी से दो दे ओ माय गॉड मानिबा बे तो तुमी बोरो दुनिया लगी से दे बोला ओके कौन है रे आई लव ओ सॉरी आई हेड लव ओके ओके ओमफ्राय जा किस रुबुम हाय गुड मॉर्निंग सिस्टर न्यू सब्सक्राइबार बोला है क्रिस बुम ने ओके बेनो नामा माबायालाय आई हेड लाभ होननानै गाबनाया बेनो नामालै माबायालाय ब्रकेन हेयारा बेनो नामा ब्रकेन हेयारा बेनो नामाब्रा आगैया आच्छा ओमफ्राय बोलो दुनिया ओके क्रिस अमन को गुड मॉर्निंग सिस्टर न्यू सब्सक्राइबर बोला है क्रिस बूम ने थैंक यू गुड मॉर्निंग थैंक यू सो मच सब करने के लिए ओमफ्राय जा खालू लेम्बू गुड मॉर्निंग दीदी बोला है गुड मॉर्निंग खालू लेम्बू ओमफ्राय जा मा होनखो क्रिटिकाया मोनफ्रोमबो मानसि गासैबो जोङो सुबुङा हाबा लानो हायो नाथाय बिदि मा सान फैयो मानसिनि जिउआव जोङो सासेबो सुबुङानो हाबा लानो हाया बै सानखालि होनदों आरोना मोनफ्रोमबो मानसि गासैबो समावनो जोङो सुबुङा हाबा लानो हायो नाथाय बिदि मा सान फैयो मानसिनि जिउआव जोङो सासेबो सुबुङानो हाबा लानो हाया बै सानखालि होनदों आरोना कृतिका नार्जारी ओके मेरो आजामान के मोय लबिता के जाखा मालिरखो बबेनि जाखो बबेनि जाखो मादैया ओके बबेनि जाखो मादैया होनदों आरोना आङो मा होनो बङाइगाव जाखां बसुमतारी ना बसुमतारीखौ सिनायदों ओमफ्राय बे जाखां ना माथाय गोरोन्थि जाबायबाबो गैला जाखो ना माखो ओमफ्राय जोंहा मेरुआ सिक्किम से हु मेरु ब्लांसा मैं सिक्किम से हूँ बोला है मेरु ने ओमफ्राय जा खेब आयु सोरनि आइदि जाखो बेलाय खाप ना मा जाखो खाप खिप मेरा यूट्यूब चैनल में साला गया साइट ओके यूट्यूब चैनल में साला गया साइट ओके ओमफ्राय जा आं सिनायासैहाय ओमफ्राय जा खाप खिबा ओके आई हेड लाभ माजै बिखेना मिनिदों बेनो आरोना अके लाभ आई हेड लाभ बेजों फैदोंमोन आरो नोङो खिन्थु सिनायाखै आङो ओमफ्राय लाइक बारायदों ना बारायाखै बारायबाय खोमाहाय
गोजौआव नायदों गोलायो नामा नों बाजै होनना मिनिदों ए गोजौआवसो नायनाय नुयो नामा आंखौ लाइटखौ नै बिदि नायो आङो ओमफ्राय गोजौआवबो नायो आङो टाइम नायदों आं गोजौआव आई हेड आगै ओके मैडम बाय बाय नेक्स्ट दिन लाइव स्क्रीन में मिलेगा बोला है लक्ष्य ओके बाय बाय थैंक यू सो मच मेरे लिस्ट में आने के लिए बाय बाय नेक्स्ट दिन में ओके बाय बाय क्रिटिक है मानक एन्सार हरदो होनदों आदसा आं एन्सार मिथियालै क्रिटिकआ एन्सारा मा जागोन बेनियाबा आं मिथिया दे खिथाहर दे थांखो एन्सारा हरदो होनदों ना एन्सार हाया दे आङो क्रिटिकआ प्लेयारा मानके हेलो लव फ्रॉम त्रिपुरा बोला है ओके आप त्रिपुरा से है हेलो ओमफ्राय जा एस एल मा ओके खाप किप एक बार साइनार बोलो आप आई हेड लाबा मानगो औरा बाजै खम जाला ना नामखौ खिबिदो लायो आरो नोङो होमबा नोङो लाबखौसो नायनो हाला आरोना ओमफ्राय गाबलायनायबो आरोना अरहेनायखौसो होनांगौमोनला हाथाय अरहेनायखौसो होनांगौमोन लबिताया मानखो आब' नोंनि नामा मालाय होनदों आरोना आंनि नामा मा होनो बिश्वकबि आरोना बसुमतारी ओमफ्राय जा इन्डिया सोल्डार गुड मर्निं बेरना ओके गुड मर्निं गुड मर्निं सोमदेना हाय बाय हाय सौरभि आमंको यू आर कक्को बरक बोला नो कक्को बरक नहीं हूँ मैं ओमफ्राय जा बि आरा मा ओंख्रि जाखो आब' होनदोंना ओंख्रिया जोंनिया माबा दालिसो दे आगै रावजोंबो जइन जाथ'वाबा आङो ब्लुखौ लाथ'नोसै दे माबा बियार आगै आंना बैयाव ब्लु लाजाया जादों माबायाव मा जादोंथाय मा जालायखोथाय ओमफ्राय हेलो मैम बोला है प्लेयर ने हेलो ओमफ्राय जा इंडिया मान कमेंट बोला है बिसना बिउटिफुल बोला ओके थेंक यू आई हेडा मानखो आच्छा बाजै आंखौ सासे फाग्लि सिख्लाया दाखालिनिफ्रायनो प्रपज खालामबाय दंलै डिब्रुगड़नि होनदों जालायबाय नोंनिया डिब्रुगड़नि लाइफआवसो ओमफ्राय नोंहालाय मा खालामखो न' खालामखो ना येस खालामखो हो न' खालामखो ना येस खालामखो येस खालामना लाखादो नोङो बिउटिफुल मोननायावनो आई हेड लाभ आगै येस खालामना दोनजोब गासिखौबो ओमफ्राय जा इन्डिया सल्दारा मा होनखो आंखौ सिनाया होननानै गाबदों आरोना माबाना नोङो सागोर ना सागोर जागोन इन्डिया सल्दार अके सागोर जागोन नोङो ने गाबदों आरोना सिनाया होननानै ओमफ्राय आई हेडा मा होनखो अनार ना अके इन्डियाया जा एस होनदों सागोर जागोन नोङो मिन्थावलाय ओमफ्राय जा आयदाया मा होनखो एक्सेप्ट खालामथ'वाखैलै बाजै मोजां नायग्रोगोन र' होनना मिन्दा मोजां नुवाखै आरो मोजां नायग्रोनानै ला होमबालाय मोजांबाथाय येस खालामना दोनदो येस खालामना दोनबाबो मोजांनिफ्राय मोजांसिन नुयोना आख' फाख' जायो दै सिंगेल आगै येस खालामबाबो ओमफ्राय दिपकआ बुं बाजै खना होनदों आदसा दानो रायलायखांबाय आरोना दिपकआ एफा थाब रायलायखांबाय दिनै अके आल्ट्राया हाय होनबाय जा हाय आल्ट्रा
Abdullah क्या लैंग्वेज है बोला ओके ये बोरो लैंग्वेज है अभी मैं जो बात कर रही हूँ ओमफ्राय जा इण्डियाया मा खबर होनदो जा खबरा दंथ'यो बिदिनो मोजां गाज्रि गेजेरावनो सागोर इ बेटारियालाय मा जाखो एसे लानांसिगोन दे ओमफ्राय नोंनियालाय माबोरै दंथ'यो मा होनो खबरा सागोर खाक्कुआ जा मा होनखो tell about so ओमफ्राय where are you from sister बोला है अल्फी ओके I'm from Assam मैं आसाम से हूँ ओमफ्राय जा खाक्कुआ मा होनखो लड़की बहुत अच्छा है हेलो हाउ आर यू सिस्टर बोला ओके मैं ठीक हूँ ब्रदर आप कैसे हो बताओ ओमफ्राय जा इण्डियाया विश्व कवि बिरख'नाय मा खबर होनदो खबरा मोजाङैनो दंथ'यो मोजांखौनो होननांसिगोन दे आङो इण्डिया नोंनिया माबोरै खिथादो दे ओमफ्राय जा आइहेदा मा होनखो बेबो बर' नङा लै बाजै बाङालिसोलै होनदों होद नोंलाय मा बाङालि किस्मोदानो बाङालि सौदावबाय थाथ'रा नोंनालाय हो सिंगोल आगै मा बाङालिल' सौदावबाय थादों नोंलाय बाङालिजोंसो होसो जाबाय थाबाय नामा नोंलाय ओरैबा आरो जाल्ला जागोन दे नोंजोंबो एलबियावबो बाङालिजों होसो जायो ओमफ्राय जा इण्डियाया मा होनखो दिपक र' मा खबर होनदों जा मा खबर होनो दिपक सोंदों आरोना ओमफ्राय जा दिपकआ आङो बिकेनि मा होनखो अनगा रावखौबो लाया होनना मिनिबाय नंगौ नामालाय दिपकआलाय ओमफ्राय जा आल्ट्राया फाजी मैन की साया आप अल्ट्रा कहाँ से हो ज्यादा समझ में नहीं आ रहा ओमफ्राय जा दिपकआ मा होनखो सुखे मोजां दं आंना नोंहालाय सुखे होनदों मोजाङै दंथ'यो नो ओमफ्राय नोंहालाय सोंफिनबाय दिपकआ खाकुआ आप कहाँ से हो बोला मैं इंडिया आसाम से हूँ आसाम बङाइगाव ओमफ्राय जा ना नीलांजन Hi, I am India. Okay, I am Indian. ओमफ्राय जा दिपक होनना मिनिहरबाय नै इण्डियाना ओमफ्राय जा आल्ट्राया बाजे लिखाखै आरो बाजे आ जाना नानी मैन को समझ में नहीं आ रहा अल्ट्रा ओमफ्राय जा आई हेड लाबा हा मिनिबाय जा मानो मिनिखो आई हेड आगै खाक्कु मा होनखो जा हाउ आर यू फ्रम फ्रम आसाम से हूँ मैं ओमफ्राय जा इण्डियाया मा होनखो दिपक आङो नोंखौसो नांगौ होनदों नोंखौसो नांगौनोलै दिपक इण्डियानो ओमफ्राय दिपकआ सुखे होनना मिनिहरदों आरोना ओमफ्राय जा दिनुजाया हाय डियार बोला है हाय खाक्कुआ मा होनखो जा हाय गाइस बोला ओमफ्राय आइ हेडा मा होनखो औलै बाजै आंना खाफालानो सैमा खाफाल जानायसो दां माल होनदों आरोना सरि सैमा खिला सैमा खिला जाबा मोजांसो जायोहाय होनदों सिंगेल आगै मा बाङालिजों होसो जाबाय थाखो मा होनो बर'आ मानो मा होनो बर'जों होसो जाथारा नामा जाल्ला दे नोंजोंबो सिंगेल आगै बेयावबो होसो जानाय मा होनो खलावबो होसो जानाय जाखोब्रा नोंलाय मानसियालाय ओमफ्राय जोंहा मा होनखो गर्ल्स हाउ आर यू बोला मैं ठीक हूँ आप बताओ आप कैसे हो कल गसंग
I had laba mangkaza ha miniberna मोगथां मा खबर आब' होनदों मोगथां मुसाहारि खबरा मोजां आगै आंना नोंना माबोरै दं ओमफ्राय जा दिपकआ रदे होनदों आरोना रदे होनबाय दिपकआ अके मा जागोन दे फन फैलायबाय नामा your number send me बोला oh number send me hello कौन है guys लाइक करो चैनल में कोई नया आया है तो जॉइन करो सोर दं सनाफोर लाइक होआखैबा नै फन हरदो नै ओमफ्राय जा आइ हेदा मिनिबाय ओमफ्राय आइ हेदा आगैया मा होनखो बेबा सैमा मोजांसो खिला नायना सैमा गाज्रिसो खिलानाय मिन्थिलालै बाजै होनदों आरोना सैमा मोजां माबोरै होनबावनांगौलै मोजांनि एसे गाज्रिनि एसे खिला होननानै लादो फोथा फुनदो नोङो सैमा खिखौ आगै आइ हेड आगै बिबोनां सना मा होनो सैमा खिखौ एसे फोथा फुनदो नोङो आब'ना हाथाय आदसा दरखङा जि गिदिर गिदिर होनो आरोना हाय मा होनो स्क्रिनाव मानो बिदि नुयो आंनिखौ ने मोगथाङावथ' बिदि नङा होनदो जा गिदिर गिदिर नुयोना ओमफ्राय जोंहा आइ हेदा मा होनखो र' दे बाजै आङो मोनसेजों फैना लाइक होफैफिनसै दे लाइक होफैदो दे बुरजा जाथोंसै मोगथां आगै अके मा खबरब्रा मोगथां आगै आया माथो लाइक होनो बावदोंबा लाइक होदो दे सनाफोर सिंगेल आगै बाजै बिके ना मिनिबाय आरोना अके लाइक होबाय आरोना बिदिबो नायबावलायनोसै आं बारायदोंना बारायाखै बारायबाय दा बारायबाय खैथा जाखोब्रा टाइमफोरालाय आं सुमन ओके हाय आई एम फ्रॉम आसाम आप आसाम से हो आसाम कहाँ से हो ओमफ्राय सिंगेला गैया मा जाबावगोनलै बाजै होनदों आरोना मा जाबावनोथ' आरोहाय होमबा डिउटि गैथ'ला आरोना दिनै सानसे सिंगेलाजों बाजै लाइक दान दे होनबाय अके थेंक इउ दे सिंगेल आगै हाबाखै नै बेसो माबाबाय नै आं सुमना गुवाहाटी से हूँ बोला गुवाहाटी से है ओके दा एकथानिफ्राय दं बाजै डिउटि होनदों एकथानिफ्राय आरोना अके मोजां आलट्राया सना होनबाय आरोना अके
rice big ओमफ्राय Ripanjoy Najaria Apo होनना बुंबाय आरोना hello आगै ओमफ्राय जोंहा सोरनि आइडि बिलाय ओमफ्राय आंनि सना वाइटि लाइक दा होनबाय आरोना अके थेंक इउ आंनि गोसो माबा आंनि सना वाइटि ओमफ्राय जा सिंगेला गैया ओइ बारा टाइम लाया only 2 hours जादों बाजै होनदों आरोना बारा टाइम लाया ओमफ्राय only के 2 hours जादों बाजै होनना बुंबाय आरोना बारा टाइम लाया आरोना अके ओमफ्राय जोंहा बेयो हेलौ बोला अके हेलौ आं सुमोन गोसोआव अनन आरोना अके आं मा ओंख्रि जाखो होनदों ओंखाम जाथ'वाखै ओमफ्राय ओंख्रिया दालि ओमफ्राय थास' बिथ'रि लाब्रा होनसै नामा बाथोन आरो बाथोन मा होनबावनांगौ बेखौ फाजाबो होनजाया फाजाखौनो होननोसै ओमफ्राय नोंहा मा खबर आंनि गोसो वाइटि आङो डिउटियावसो दे होनदो दे डिउटियावबा आंबो दोनखानोसैसो ओमफ्राय जोंहा आं सुमोना मा होनखो टाइम tomorrow okay tomorrow लिरबाय नामाब्रा बेलाय नेमसो जागोन ना माखो सिंगेला मा होनखो दसेल' बाजै आंना डिउटिया होनदों दसे आरोना अके ओमफ्राय आंनिया मा होनखो बाय लानोसै होनदों अके दे बाय लानोसैबा दे बाय लादो दे ओमफ्राय जोंहा हाय हेलौ where are you from बोला हे ओमफ्राय मिनिबाय आरोना सोर जाखोलै मिनिबायसो फ्रम सोंनानै ओमफ्राय सिंगेला गैया मा होनखो ओमफ्राय बाजै खैथायाव एलबि आं दोननोसै नों बाजै दोननोसै आङो बाय लाजोबनोसै दे ओमफ्राय जोंहा गोवा मारी मतलब अनुभव गोवा मारी गोवा मारी आपका घर कहाँ है मेरा घर बङाइगाव आसाम बङाइगाव गरम लाइक दा होनदों गरम लाइक दा अके सोर जाखोलै गरमा सोरनि जालायखो गरम लाइक दा अके I love you अके सेम टु इउ दे होनबा बाजै आंबो ओंखाम संनोसैलै दे बाय दे बाय लादो दे सिंगेल लादो दे बाय कैलाश हाय हाय कैलाश अल्ट्रा मैडम जी बहुत अच्छा है बोला मैडम जी बहुत अच्छा है बोला ओके ओमफ्राय जा एस बसुम हेलौ आगै सना होनना बुंबाय जा हेलौ मैया नोंनि मोनायाव एलबियाव थांनाया आंनोमोन एस बसुमतारी सिस्टार आङो मादै लिरदोंना बिस्रानिया आंनोमोन सिनायदों दा नोङो मोनानिया आंसोमोन बिकिया आंनो बिकिया ओमफ्राय जा कैलाशा मानखो कहाँ से हुआ बोला मैं आसाम बङाइगाव से हूँ ओमफ्राय गरमा सिरि था कि होनदों अके आं फात्ता मोनला दे गरम नोंनि एलबि होनायखौ दाख्लैया मोनायावबो मबाइलाव माबा खामानि मा होनो मावबाय थानानै मबाइलाव गंसेल' ना बिदि टाइमाव
이제서 이거 파타 몰라라. 니바이 타바서 문치요. 뭐야 또 그아시는 그만아. Mirza Alfreman ke I love you madam bola hai okay same to you hi Ultra Mirza SB aman ke maborai dong deng मोजाङैनो दंथ'यो आङो SB sorry S बसुमतारी sister नोंलाय माबोरै खबरा ओमफ्राय आं सुमन आपका नंबर दिए ना आपका नंबर दिए ना बोला नंबर ओ नंबर क्यों चाहिए भाई इंदे मिचल हाय बोला Are you Chinese? No, I'm not Chinese. Dar rupu. Are you Chinese pusa? No, भाई I'm not Chinese. Kela saja mereka आप बहुत cute हो बोला. Okay, thank you. ओमफ्राय जा बिकास love you baby बोला है. Okay. Vikas Guru, love you too, and yes, sister are सिनायदों आदै सना होनदों दहायसो नायनानै सिनायदों आरोना अके ओंखायनो खिथाना लाबाय आं सिनायाखै खोमा साननानै ओमफ्राय जा गरमा होआखै आं होनदों मैया होआखै आरोना ओमफ्राय होबाय थागोन ना मा जाखोब्रा मालाबा नेबाय थाबासो मोनोलै ओमफ्राय जा सेटारलाय होआखै आंना खिथाबाय अके माया जिदा आव होनदों आरोना ओमफ्राय आंसोमोन जकिं किया बुरामोन जोकिंग किया बुरा मत मानना मेरा दोस्त ने कमेंट किया था आपने किया हो या अपने दोस्त ने किया हो ओके बुरा नहीं मानूंगी गरम गोसा गरम मान ओके नामाबो गरम दे बाय दे ओके दे बाय दे आं दोनखानोसै दे लाभ इउ जि बोला कैलासने ओके ओमफ्राय आं सुमना सब्सक्राइब कर दो क्या बोला हाँ कर दो यार सब कर दो ओमफ्राय जामाय सो बिउटि बोला अके थेंक इउ आं मांखो होयो सम होनायखायनोथ' माबाला दायो होगोन नामा होबाय बायगोन नामाब्रा ओमफ्राय सकियट अके आरोना मा नाम लायोलै नोंबो सिनायनोनो हाया अके थेंक इउ दे ओमफ्राय बाय लाबाय आरोना अके पुर्न जा हेल' होनदों हेल' आगै ओमफ्राय जा आंनिया बाय लाबाय अके बाय देब बर्माया खायथां पप्पू मुझे देव बर्मा त्रिपुरा का भाषा नहीं आता है नहीं आती है पप्पू हाय बोला हाय ओमफ्राय कैलासा मांगा आई लव यू डियार बोला ओके आई लव यू टू डियार दे राकेश हाय मेरना हाय राकेश ओमफ्राय जा आर यू सिंगल बोला Are you single? No, I'm not single. I'm double. Okay, मिनिनो ओंखारलायबायसो होनदों ओमफ्राय जाय एस बसुमतारी मा होनखो सिनायाखै नोंखौ आङो नाथाय मैयासो बिके होननायावसो सिनायाखैमोन दा सिनायबाय होनदों मैयासो सिनायाखैमोन आरोना ओमफ्राय दा सिनायबाय आरोना बिके
20 रानजों थांबाथाय आं दे एस बसुमतारी मा होनो मादै लिंसै आङो दे 20 रानजों थांबाथाय आं आरोना बिके Hi sister, bola re hi brother, ha. How are you? Bola I am fine. I love you. Bola I love you too. Maya Zit Maya Jit Maya. Okay. Mama nam lai bra. Bukan orang lai lah. I love you. I love you too deh. I love you too. Semua nak zaman ke. आप किधर आप क्या डर से हो आप किधर से हो मैं असम से हूँ Buktaras sister where are you from बोला I am from Assam India Assam से हूँ मैं सनी ओके mau banyak hai ma belai seni jarke I love you hi Zamir hi Mbak sini lah sini dah I love you so much. Okay. Oमफ्राय जा इण्डियाना मा होनखो हेलौ बिकेम बेना हेलौ इण्डियान ओमफ्राय जा एसपि आगैया मा होनखो खुलुमबाय लाइक दान आब' होनना बुंबाय आंना खुलुमबाय लाइक दान थेंक इउ आगै ओमफ्राय ओइ एलबि खौनो हैना होलाब्रा माथो नटिफिकेसनबो फैला नेबाय थानांगौ जाबाय एसपि फंबाय गाज्रिसो मोनखो ना माखोब्रा ओमफ्राय मबाइलावबो माबा माबि खामानि मावगासिनो दंना ओमफ्राय खालि कैलासा जामानखो प्लिज you give me your no दे एसा जामानखो आं थांनोसै दे आदै होनदों आरोना सना आलासिनो ओंख्रि संबावनांगौ दंबावो होनदों आलासि फैदों आरोना दे थां जागोन दे मादै अके बाय दे संदो दे ओमफ्राय स' बिउटिफुल बोला है थेंक इउ अजित मायाजित ओमफ्राय जा इण्डिया अनर आरोना अके ओमफ्राय जा एसबि आगैया मा ओंख्रि आब' होनदों ओंख्रिया दालि आगै जोंना एसबि आगै ओमफ्रायो माबा थास' बिथ'रि बाथोन होननोसै आरोना फाजा अच्छा तो ब्यूटीफुल लग रहे हो आज तो आप ब्यूटीफुल लग रही हो सिर जाखोब्रा आइडि ओके एसबि आगै अन ओमफ्राय लाइक होबाय दे होनबाय अके थेंक इउ दे एस बसुमतारी मादै अके ओमफ्राय जा एसबि आगैया मा होनखो आङो होला होनना मिनिदों हो मिनिदोंसो आरोना होला होननानै खिन्थु दिनै नागिरदोंमोन आङो दहायबो ओमफ्राय होदोंना होआखैथाय माथो फुङाव खनसे 8टासोआवबो नायदों आङो माबा नुवाखै आङो थुला हेलौ होनबाय हेलौ थुलाया जामांगो I am like done और सब बोला थैंक यू लाइक और सब करने के लिए थुला त्रिपासा ओके थैंक यू सो मच एसबि आगैया डब्लिउटि खमायखाय बाबाय आं रावखौबो रागा जोङा इन्टारेस्ट मोनासै मानखो डब्लिउटि खमायनायखाय बाबाय आं ओमफ्राय रावखौबो रागा जोङा इन्टारेस्ट
मोनासो नुखायो आं नुखायो आं नामा आंखो रागा जोङाखै WT खमायबाय थायो ना मा जाखो उनाव माबायो खोमा एसबि आगै होबाय थाबा प्लास जाफिनगोनदां ओमफ्राय जोंहा निर्मला स किउट बोलाहाय अके गोजोन very lovely and beautiful looking darling यार बोला ओके ओमफ्राय जों कैलासा cute हो ओके ओके थेंक इउ सबको दे थुलाया इन्डिया नामानखो आंखौ सापर्ट खालामलायसो सोर लोगो गैया सोर लोगो गैया इन्डिया सल्डारखौ सापर्ट खालामनोनो आरोना सनाफोर सोर लोगो गैया ओमफ्राय दीपकआ आबै सना नै बेनो आंनि एलबि मालिकआनो होनदों आबै सनाया थांबाय आबै सना नै बेनो आंनि एलबि मालिकआनो होनदों एलबि मालिकआनो खिथादों थांबाय खोमाथ' दीपक ओमफ्राय जा अर्गेना गुड मर्निं बेरना गुड मर्निं अर्गेन ओमफ्राय एसबि आगैया उनाव होसै आब' होनदों आरोना उनाव होनोसै आरो उनाव होनो माथो खमायलांजोबगोनसो उनाव होबा थगायबायसो दांलै एसबि आगैयाबो ओमफ्राय जा अर्गेना 49 लाख दान बोला अके थेंक इउ अर्गेन ओमफ्राय जा दीपकआ हा मिनिदों दीपकआ हाय हाउ आर इउ होनबाय आरोना दीपक बर'आ आइ एम फाइन हे आइ एम फाइन होनदों आरो ओमफ्राय जा अनसु आंसुमोना आपका शादी हो गया क्या नानी बोला हाँ मेरा शादी हो गया और बच्चा भी है मेरा ऑर्गेन कैसे हो बिके बोला मैं अच्छी हूँ ऑर्गेन आप बताओ आप कैसे हो इंडिया ना जा on ना ओके हा मिनिबा no ना मिनिदे आनिस हाय होनबाय एसबि आगैया मोजां मोजां फरायब्रा आब' होनदों गाज्रि होनबा फरायनाया मिस्टेकसो जाबोलायबाय नामाब्रा उनाव होसै आब' उनाव होसै आब' होनदों उनाव होसै माने दायो होगोन नामा उनाव माने दायो ने एसबि आगै माबा डिउटि खमाय भाबि आं फरायदोंब्रा एसबि आगै जायाखैसो नामाब्रा मायाबा जारला दै ओमफ्राय अर्गेन अके मोजां फरायब्रा बुंबाय जा एसबि आगैया ओमफ्राय जा दीपकआ हाउ आर इउ बोला मैं ठीक हूँ दीपक बर' सुक आई लाभ इउ होनना मिनिहरदों नै सुके आई लाभ इउ होनना मिनिहरबाय आरोना ओमफ्राय जा कैलासा इंडिया घूमे हो आप इंडिया नहीं घूमा इंडिया नहीं घूमे हो आप नहीं गोल नहीं घूमा मैंने इंडिया एसबि आगै अन अके गोजोना मा गोजा बिउटि नङा हिर' आं मा मावो जब मावो नामा बिउटि नोंना हिर'आ आंनाबो हिर'आ जब मावो गोजोन ओमफ्राय एसबि आगैया अके इंडिया ना जमानखो कैलाश समझ नहीं आ रहा है क्या बोल रहा है बोला है इंडियन ने बोला कैलाश समझ नहीं आ रहा है क्या बोल रहा है बोला है इंडियन दीपक लव यू टू बोला है एसबी आगे ऑन ओके SYF ओके हेलो मैम बोला हेलो दीपका जमन सुके उमा होनना हा मिनिदों एसबि आगैया दिनै नङा आब' होनना बुंदों आरोना अके दिनै नङा आरोना ओमफ्राय जा गोगोना
कहाँ से हो बोला मैं आसाम से हूँ आसाम बङाइगाव ओमफ्राय दिपकआ बिके सना ओंखाम संला नामा होद आंना टाइमा बिदिनो बारा जालाङो नै दोननो होनफ्लानायसो मोनथारोसै ओमफ्राय संनोसै होनदो आरोना दिपक एसबि आगैया आङो फेसबुकआव बिजि थ' आब' जानुवारियाव आपडेट दं ओरै माखौ फेसबुकखौथ' नायबाय आं नोंनिखौ हा दाख्लै खनथाम खनब्रैसो नोंनि लेक्सारखौ खोनासंनानै हारसिं मिनिबाय थाहैदों आं अके मोजां दे एसबि आगै I love you बोला रे ओके एसबि आगै अ न अके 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 दीपका मोनखौ माला संनो होनदों संनोसै दोननोसै दे कैलासा आपकी शादी हो गया बोला मेरा शादी हो गया ओके गाइस कौन है अभी मैं एलबी रखती हूँ सोर दंमोन सनाफोर आंनि एभिडेन्स दे सबको बाय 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 दे सनाफोर नोंखागौ आगै मा होनो रसम चीना और कोरिया चाइना और कोरिया एसबि आगैया जामोन जास्ट फान मोजांसो जादों दे एसबि आगै मा होनो बिदि नङाबा रावबो नाया नोंखागौ डायलग होबा मिन्थाव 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 डायलग हो ओमफ्राय बाय बाय अके बाय बाय दीपक बाय बाय आपुनाहाय looking beautiful nice okay what is looking कैलाश अमंक आपसे बात सकती है क्या मेरे से बात नहीं हो सकती रमेश आं दासो फैदों बाजै ओमफ्राय दा बायबाय होनदों आं दासो फैदों बाजै दा बायबाय होनना बुंबाय आरोना अके रमेश आगै बाय दे सनाफोर बाय बाय खबरा सुरुर सिं खबरा माबोरैनो खबरा मोजाङैनो दंथ'यो आंना ओमफ्राय एलबि होबाय था आब' नोंना ग्रथ जागासिनोथ' चेनेला साक्सेस जागोन आंहा एलबिखौ होलासो मा होनो एलबि होबाय थानाङा खोमा साननाय माने सानसे बादसो होसै आङो दे बाय बाय होनदों आरोना एसबि आगैया अके दे बाय बाय दे सनाफोर सबको बाय बाय गाइस कौन था I love Rihanna hi guys नैबे माबा मबाइला सुइस अफ माबोरै जाबावदों बेलाय
Bye bye guys.